खुलुमबाय बर' हारि बिजनेस आयदा इउट्यूब चेनेलाव नोंथां नायगिरि साफ्रोमखौ बरायनानै लाबाय। दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो सानदों जे फालांगि एबा बिजनेस मावनायाव रिस्क दं नामा। जों रिस्कनि सोमोन्दै सावरायगोन एबा नोंथांमोननि सिगाङाव आं शेयार खालामनो सानदों। बिनि सिगां नोंथांमोना बे आंनि बर' हारि बिजनेस आयदा इउट्यूब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो लाइक खालामनानै हो आरो शेयार खालामनानै होदो, जाहाथे हारिनि गेजेराव बेबायदिनो फंनैसो टिप्सफोरखौ बिजनेसनि सोमोन्दै नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो हायो। रिस्क होननानै बुङोब्ला जों दिनै गोबां जोंनि गोसोआव बेबायदिनो जोङो गिनाय फैयो बिजनेस एबा फालांगि खालामनो थाखाय। आङो बेयावहाय बेबायदिनो बे आंनि रांफोरखौ गारनानै बे फालांगिखौ खालामोब्ला लस जागोन नामा होननानै बे जोंनियाव सिन्था खालामनाया फैयो। नंगौ, बयनियावबो फैयो बेबायदि सिन्थाया। दा बिनि थाखायनो आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों शेयार खालामद्रायनो सानदों जे जाहाथे नोंथांनि बे फालांगि मावनो साननाय एबा नोंथाङा जे बिजनेसखौ मावनो हास्थायदों, जाहाथे बेयाव फंनैसो बे टिप्सनि गेजेरजों नोंथांनि जे मावनाय बे जे साननाय जे हास्थायनाय बेयाव जाहाथे एसेबाबो गोनांथि जागोन होननानै आं सानो। बेनिखायनो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालाम, जाहाथे बेबायदिनो फंनैसो टिप्सफोरखौ जोङो गावनि हारिनि गेजेराव शेयार खालामज्लायनो हायो। दिनै जोंनि हारिनि गेजेराव गोबां बिजनेस एक्सपार्ट मानसिफोर दं, नाथाय बिथांमोना सम गैया बेबायदि डिसकास खालामनो एबा ससियेल मिडियायाव इउटुबाव जोङो गावनि हारिजों बेबायदि जोङो फोरमायलायनो गोबां बेबायदि बिजनेस एक्सपार्टफोरनियावहाय सम गैया जोंनि हारिनि गेजेराव। दिनै गुबुनफोरखौ जों नुनो मोनो गोबां बेबायदि साजेसनखौ होलायलायनाय आरो माखासे बेबायदिनि गेजेरजोंनो जाय बेक्तिया बेबायदि बिजनेसखौ मावनो थाखाय हास्थायदों, बिनि हास्थायनायजों लोगोसे बिनि साननायजों जे खामानिखौ मावनो हास्थायो बियो साक्सेसफुल जाफुङो। दा बिनि थाखायनो जोङो गोबां जोंनि गेजेराव सिन्था खालामनाया फैयो। मोनसे फालांगि होनो थाखाय बेयाव गोबां रां नांगौ बेबायदि जोंनियाव साननाया फैयो आरो बेजों लोगोसे बे राङा बेयाव गोदोनानै थागोन नामा होननानै बेबायदि साननाया सोमजियो। नंगौ, बे बयनियावबो सोमजियो, आंनियावबो सोमजियो। नाथाय नोंथाङा माबा मोनसे रिस्क लानानै जे खामानिखौ मावगोन बे खामानियाव साक्सेसफुल जागोन होननानै आं सानो। दिनै आं मोनसे एग्जाम्पल होनो थाखाय सानदों। जेरै नोंथाङा जेब्लानाखि ड्राइभ खालामनो सोलोङो, बे समाव जोंनि गोसोआव गोबां गिनाय फैयो आरो जेब्लानाखि नोङो बे ड्राइभ खालामनायखौ सोलोङो, बे समाव नोङो गोबां स्टाडि खालामो नोंनि माइन्डआव, एबा नोङो गोबां बेबायदि सिन्था खालामो जे आङो बे गारिखौ माबायदि सालायगोन, एबा आं बे गारिखौ जुदि सालायोबा एबा स्टार्टिङाव जुदि सोलोङोबा आङो गुबुननिफ्राय फंनैसो साजेसनखौ आं लाग्रोनांगोन, अब्लासो आं बे ड्राइभखौ मोजाङै सालायलांनो हागोन। जेरै नोंथांमोना जुदि ड्राइभ खालामनायनि सिगां बेबायदिनो फंनैसो टिप्सखौ लाग्रोनानै सोलोङो आरो बिनि उनाव जेब्ला नोङो गावनि एक्सपिरियेन्सखौ बाहायनानै एबा गावनि रोंगौथिखौ बाहायनानै गोबां सिन्था खालामनायनि गेजेरजों आङो बे लामाजों सालायलांबा माबायदि जागोन, बे आगखिजों जुदि दानोबा बे माबायदि जागोन, बेबायदिनो नोंथांनि गोसोआव साननाया सोमजियो। बेबायदिनो आं बेजोंनो एग्जाम्पल होनो सानदों बिजनेसनि खेथ्रआवबो बेबायदिनो। नोंथाङा जुदि बिजनेसखौ स्टार्ट खालामोब्ला, जिखुनु फालांगियानो खालामा मानो, नोंथाङा बे फालांगियाव जेरैनाखि नोङो ड्राइभिं खालामनायाव सिन्था खालामनानै ड्राइभिंखौ सुरु खालामदों एबा सोलोंदों, थिग बेबायदिनो बिजनेस खालामनायावबो जेब्लानाखि नोङो स्टार्टिङाव बिजनेसखौ स्टार्ट खालामो, गोबां सिन्था खालामनांगौ। बबेबा लामाजों थाङोब्ला आंनि बिजनेसा थैगोन नामा, एबा आं बबेबा लामाजों ड्राइभ खालामफ्राङोब्ला माबा मोनसे एक्सिडेन्ट जानो हागौ नामा। बेबायदिनो नोङो गोबां सिन्था खालामनांगौ। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायो, जायफ्रा बिजनेस होनो थाखाय एबा फालांगि खालामनो थाखाय गोसो दं, नोंथांमोना खालाम, बेयाव जोबनाय गैया। बेयावहाय गोबां बेबायदिनो मोननाय दं, सिरि बाय सिरि फिरि बाय फिरि बेयावहाय जालाङो बिजनेसनि लाइना। बेनिखायनो दिनै जोंनि गेजेराव गोबां बेबायदिनो बिजनेसखौ खालामनो सानो, नाथाय माखासे नलेज मोनै एबा आइडिया मोनै एबा माखासे बेकग्राउन्ड, जेरै बेबायदिनो माल लाबोलाय लायलाय, बेफोरनि थाखाय सिन्था खालामनायनि गेजेरजों दिनैसिम गोबां बेबायदि जोंनि गेजेराव फालांगि मावनो सानदोंब्लाबो मावफुंनो हायाखै। बेनिखायनो नोंथाङा रिस्कखौ दोन्थ'नानैब्लाबो नोंथाङा फालांगि एबा बिजनेसखौ स्टार्ट खालाम। निस्सय नोंथांनि रोंगौथिजों एबा नोंथांनि गियाननि मेलेमजों नोंथाङा बे फालांगिखौ मावफुंनो हागोन होननानै आं
सानो। बेनिखायनो आं दिनै बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामो जे दिनै जोङो गासैयावबो रिस्क दङ, नाथाय जोङो माखासे रिस्कफोरखौ जोङो इगनर खालामनानै खामानिखौ मावो। जेरै नोंथांमोना माबा मोनसे गोजानाव जार्नि खालामो, माबा मोनसे ट्रेन गाखोयोब्ला बेयावबो रिस्क दं, नाथाय नोंथाङा अब्लाबो बे गाखोनायखौ नागाराखै आरो नोंथाङा माबा मोनसे बेबायदिनो फ्लाइटआव जुदि जार्नि खालामोब्लाबो बेयावबो रिस्क दं। बेनिखायनो बेफोर रिस्कफोरखौ नोंथाङा जुदि गावनि सायाव लानानै जुदि नोंथाङा जि फालांगिखौ एबा बिजनेसखौ मावनो सानदों, नोंथाङा बे बिजनेसखौ माव, निस्सय 100% साक्सेसफुल जागोन होननानै आं सानो। आरो निस्सय नोंथांनि जि नांगौखिनि नोंनि जेनोखि फिउचारनि थाखाय नोंथाङा बे फालांगिखौ फसं, गोबां नोंथांनि नांगौखिनियाव हेफाजाब मोनगोन एबा नोंथांनि जेनोखि साननाय बे साक्सेसफुल जागोन होननानै आं सानो।